नोंथांमोननिसिम गिबियाव आं साबायखर बावगोरबाय। दिनै आं नैबे बेंतल बेवहाय फैनानै जे जोंनि ब्रह्म धर्मनि बिफा होननांगोन जों गुरुदेब कालिचरन ब्रह्म, दा बेहाय आङो हांख्रायनानै लाबोजानाय हिसाबै आं दान्दिसेनि थाखायबाबो नुजाफैबाय। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बे धर्मिय अनुस्थानाव दान्दिसे जोंनि धोरोमारिफोरजों नुजानानै आंनि गोसोआवबो मोनसे गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों धोरोमनि गेजेरजों समाजखौ फोसाबलांगोन, बेले बेजेया जोबस्रांलांगोन आरो गाव गावबो धोरोमनि लामायाव आगान सुरनानै गावनि जेनिखि लेथ्रा गोसोनि गाज्रि साननाय हनाय गासिबो धोरोमनि गेजेरजों स्रां जागोन, बोस्रांलांगोन। आं बेखौनो आसा खालामदों आरो बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय। दानि थासारि, दानि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा फोरमायो? बिथांमोना जे धोरोमाव दासिमबो मोजाङै अरनायखौ जों नुनो मोना, लोंनाय जानाय बेराफारसे नोङो सैथो खामानियाव गैयि बायदि नुनो मोनो, बेफोराव माबा मोनसे मेसेज होगोन नामा? आं बे बेलायाव बुंनो नागिरदों, दिनै जिथु धोरोमनि गेजेरजोंबो हाजोब्ला, समाजारि माखासे आफादफोर दङ, बिनि गेजेरजोंबो हाजोब्ला, परिबेसजोंबो जालांबाय आरो मोनसे मा होननांगौ बेखौ जोङो बिराद फिसाफोरखौ बोसोन होसेयावबो फिसाफ्रा दिनैबा मानोबा बिमा बिफानि बुंनायखौ बोसोनखौ मानियाबाला आन्दो आन्दो खारखोमा खारखोमा दिनै बेफोरबायदि गाज्रि मोनसे माबायाव आगान सुरलांबाय, गाज्रि लामायाव आगान सुरलांबाय। आसा खालामो जों धोरोमनि गेजेरजों जोङो बेखौ बोस्रांलांनो नाजागोन आरो जों गामि गामि जोङो सेंग्रा सिख्लाफोरखौबो बायद्ध' खालामनांगोन जे धोरोमारि सावरायनायफ्राव जाहाथे जोंनि गथ' गथायफ्राबो थाफायो आरो गियानखौ लायो। होमब्लानो आं सानदों बे धोरोमनि गेजेरजों जोंनि गथ'फोरनि दिनै गाज्रि लामाजों थांनाया निस्सय एसेब्लाबो खमायबोगोन आरो इयुनाव बियो लासै लासै जोबलांनायनि लामायाव दं। आरो बिनि थाखाय खिन्थु धोरोमल' नङा, समाजारि आफादफोराबो बिनि थाखाय फरायसा आफादानो जा, बर' थुनलाइ आफादानो जा, बर'नि जेसेबां आफाद दं बेफोरखौ जों फोसाबलांनांगोन। मानोना दिनैनि दिनाव जों नुदों जोंनि माखासे धोरोम दं, जेनेबा खृष्ट धोरोमनि मानसि, बेवहाय गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रा खिन्थु बाहागो लायोलाय, गथ' गथायाबो फिसा मोनसे बिजाब लानानैब्लाबो बिसोरो गिर्जायाव हाबो। दा जोंबो बे लामाखौनो लानांगोन आरो ब्रह्मआनो जा बाथौआनो जा जोंबो बेबादिनो गथ' गथायखौ लानानै आवगायलांनांगोन। होमब्लानो लासैनो जोबलांगोनखौ आं आसा खालामदों। खुंफुं आफादनि जानानै जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 88थि थैनाय सानखौ सिदलि चिरां आन्सलिकनि सिङाव थानाय बेंतल प्राइमारियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। दा बे खुंफुंनो लानायाव आलासिफोरखौ जोङो हांख्रायहरनाय जादों, घनसम बसुमतारी आरो निर्मल चन्द्र बसुमतारी आरो उप अधिनायक हिसाबै बिस्वनाथ नार्जारि आरो बिनद चन्द्र ब्रह्म, बेनिफ्राय थेफेस्वर ब्रह्म बिथांमोनखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरनाय जादों। मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों? बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जानाया जाहैबाय गुरुदेब कालिचरननि 88थि माने थैनाय साननि थाखाय बेखौ खुंफुंनो लानाय जादों। बबे बबे जायगानि बाहागो लाफैदों दा? बेवहाय बाहागो लाफैनाया सनितपुर, ढेकियाजुलि, अदालगुरि, गसाइगाव, मुसलपुर, क'क्राझार, गोबां जायगानिफ्राय बे जायगायाव आरो गवालपारानिफ्राय बे जायगायाव सफैनो हानाय जादों।